गोथाव मोननानै जाजोब्बाय बुटखौ आंबो जाजोब्बाय दे मोजाङानो दे आब'मोन मोस्रोम आब'मोननो बुटखौ नांबावगौ खोना एसे होबावनाय नांला दे बिबारे एकदमबारे खुरैसेमानि जाबाय जाला दे थांसै बिबारे जोंफोरो एकदमबारे गोबावथार जिरायबाय नोंसानियावनो जिरायथ'र' आब'मोन आङो साहा फुदुंनि नाङा दे लोङा थांसै लोंनो हागौमोन दे दिनै नांथ'ला दे आगै मालाबा लोंफैसिगोन दे होमबालाय आब' बिबारि फोजोंसारानि फन फैदों थाथो दे फैथों जेबो नङा आं दा रायज्लायथ'नो हाया दे बा मालाय बिबारि बिदिनो मालाबा ओरैनो दे मोजाङानो दे नुबाय फोजोंसारखौ एसेबां गाज्रि आङो फन हरबा हले दानना होबाय थायो ओमफ्राय ब्लक खालायना दोनो ओमफ्राय बिबारिखौ हले फन खालायबाय थायो रायज्लायबाय थायो इमान गाज्रि र' गाबोनाल' जाथों र' बेनि उनाव नोङो बिबारि सैमा सोरजों रायज्लायबाय था थुदा लोदोमै थांसै थौ दे होनबा थाथ' आगैमोन दे होनबा आब'मोन थां आब'ना नोंखौ नायबायसो थादों र' आङो बिबारि बेसेबा गोजोननाय मोनबाय आं गोसोखौ लुदुमि आब'मोनादि जोंहानियाव बुट जानो फैदों ओं आब' आंबो माबा मोस्रोम मा ओंख्रि जागोन माथो ओंख्रि दंबावो आलु दङ आरो आलुखौनो एवनांसिगोन दे होनबा मोस्रोम नोङो एवदे आलुखौ ओमफ्राय गावगाया फोजोंसाराजों रायज्लायबाय थानोसै आरो जेबो नङा दे आगै एवदे दे रायज्लायहैनि र' अबावबा आंखौ गाज्रिसो मोनबाय बायगोन दे थां आब'आ फोजोंसारादाखौ जा मोजां मोनखायो ओमफ्राय दा फोजोंसारादायासो मोजां मोनथारदोंना ना थगायबायसो थादों मोजां मोनथारबाथ' मोजाङानो देनाय थगायजानोसो बेसेबा गियो आङो फोजोंसारादाया जुदि मालाबाफोर जों आब'खौ गारो होमबाना माथो आब'आ फाग्लि रखम जागोन नै दानो मालाबा जुदि दसे सम फन हराना बेखौनो जार रखम दुखु खालायखायो आब'आ हे भगबान आब'खौ जेन फोजोंसारादाया गोसथोमारो दे थगायनाङा दे नै नोंसोरनि जाबोनि थफ्लाया आमाय नोङो जोंनि जिनि थफ्लाखौ जोदों मानसिखौ बारा बेफोरबायदि बाहायनो हायो मानसिफोरा जोंफोरखौ मानो बेफोरबायदि खालायो बयबो जोंफोरखौ मानो मुगैयो मानसिफोरा थुदो फिसा जोंफोर बेयाव थाला थांसै थु जल्दी निकल जाओ मेरे घर से मा हिन्दी बुजि मोनाखै नामा मा खारै थां होनदों थांखागोनबो दे नोंसानि न' ओरैनोबाबो थाखालाबो नोंसोरनि न'खरावलाय सोर थानो हागोन मानो हाया मोजांबालाय मानो हाया नोंसोरो बेफोरबायदि आंलां मांलां एक्टिं देखाबाय थाबालाय नोंसोरखौलाय सोर लाखिगोनसि बिफा नोङो सैथो बाथ्राखौनो बुंमारदों बेनिखायनोथ' न'निफ्रायबो होखारजादों बिसोरो बिफाजों जोंफोरसो मिथिगौ जोंहानि आफायादि जोंफोरखौ मानि थाखाय होखारहरदोंमोन बाथ्राफोरखौ जेबो मिथियालाबानो जोंफोरखौ मानो डाइरेक्ट दायनिगिरि हमो नोंसोरो थुलाय हांसै थांनि र' आयै नाथाय थांनायनि सिगां आङो बिसोरखौ फंनैसो बाथ्रा बुंलांनो सानदों आनै आरो आमाय नोंसोरो मानसिफोरखौ मोजाङै बाहायनो नाजा नङाब्ला सानसे नोंसोरो खैफोदाव गोलैगोन नोङो जोंफोरखौ गियाननि बाथ्रा सिखायदों जोंफोरखौ सिखायनायनि सिगां नोंसोरनि खर' माथाफोरखौ एसे मोजां खालामना ला मालायनि खुसिया फागो मोनजायैखाय नायाखै मानो बोरै ड्रामा खालायदों इसोर मा एसेबां रायख'जातनि एसेबां अनोमोन नोंसोरखौ जोंफोरो नाथाय दिनै नोंसोरनि गाज्रि आखलनि थाखायसो जोंफोर बेफोरबायदि खालायनांगौ जादों थाब नांगोन जोंहानियावनो जायो जोंहानियावनो थायो आरो जोंफोरखौनो बेफोरबायदि बदनाम खालायनाया भगबान दोङो भगबाना नायगासिनो नोङो लाजिया जोंफोरखौ फाब नांगोन होनदों नोङो फाबा जोंफोरनियाव नाङा फाबा नोंसोरनियावसो नांगोन नोङो थिग बाथ्राखौनो बुंदों भगबान दोङो भगबाना नायगासिनो भगबाना नोंसोरखौ सानसेबाबो साजा होगोन दाथ' भगबाना नायहरगासिनो सोरनिया दाय दङ सोरनिया दाय गैया
ओइ बारा डायलग होबाय थानाङा दे थांनोबा थां नङाबा दानो थ'खौ लाना होखारहरगोनलै फैदो थांसै फै मानो बिसोरजों खुगा नांबाय थादो फै नोंसोरो मोनसे खोथा गोसोआव लाखि नोंसोरो जोंफोरखौ सैयाना जुनार बायदि बाहायदों नाथाय सानसेबाबो जोंफोरखौनो नांगौ जाफिनगोन नोंसोरनो नोंसोर बायदि जाबोर मानसिफोरखौलाय जोंफोरनो मानो नांगौ जागोन नोंसोरनियावलाय थाखा फैसायानो दं ना सना रुफायानो दं नोंसोरथ' दा जाबोरसो जाबोर भिखारिबो नंबावासो भिखारिनिसायसो सिङाव जाबोर जाबोर मा होनदों नोङो फिसा मानो बुजिया फैदो थांसै फै ओइ नोंसोरसो साला थालिबालि मोनबाय थादोंना सियाल्ला आंजों फाल्थु मोननाङालै भगवान दं भगवाना सानसेबाबो नोंसोरखौ साजागोन नायबायसो थादों र' नोंसोर सानसेबाबो साजा मोनगोन नोंसोर नायबाय था आं बुंदों ओइ मा लाजिनो रोङालै नोंसोरो हा मा बखिबाय थायो मा दाबो थाङा थां माखाबाय जेराव थैयो थै थां खिन्थु जोंहानो फैफिननो मोनला दे बुंखाबाय आङो फिसा थु दे ला थफ्लाखौ ला थौदो आयै थौदो सियाला सैमानि जात गोजा जियानो जाया मानो दासो गोजोननाय मोनबाय आं गोसोखौ बिसोरखौ माबा मानसिफोरखौनो सु रखमसो मोनलाय लाङोमोन आङो दासो सुखु गनाय रखम आराम सान्थि मोनलाय लांबाय आङो मोना मा जानो दिनै सुवानो बिसोरो मानसिफोरानो असभ्य गोजा साला सैमाफोरा नेथ्रा गोसो साला बेनिखायनोथ' बिफाजोंबो होखार हरजादोंलै बिसोरो दासो आसल काहिनिफोरखौ बुजिबाय आङो नंगौथ' आरो बिफा बेफोरबायदि गाज्रि गोसोनि मानसिफोरखौ होखारहरा माथो खालायबावगोन दिनै औलै बिमा औ दे होनब्ला गांजेमा गोसोम रानि आङो बिदाय दे थालाबा आरो माथो खालायबावनो थानोथ' लुबैबावदोंमोन र' आङो नाथाय आङो आं नुनाय सिमांखौ मोगथाङाव जाफुंसारनो बेसेबां गिखादों नोंबोदि सासे मानसि रांखावरि मादै सिमांखौनो एसेबां गिबाय होमबा गियोलै गांजेमा गोसोम रानि गियो जुदि आंनि सिमाङा किबाके मिलायना होयो जाफुंना होयो होमबालाय मा जागोन दिनै गांजेमा गोसोम रानि होनबानियाथ' आङो बुरै जाना थानांगोन गांजेमा गोसोम रानि बुरैना नोंखौ नोंनि बयफ्रेन्डआ ब्रेकआप होबायानो दे नोंहा बेलेग बयफ्रेन्ड नागिरबावालै बेखौनो एसेबां गिनांगौ आरो गिनांगौ लागा बाथ्रा दङलै गांजेमा गोसोम रानि नों दा बेफोरखौ जेबो मोनथिथ'वा दे नोङो देरथ'वाखै नों जेबो बुजिनाय नङा खिन्थाबाबो बुस्थुलायनायखौनो बुजि मोना होमबा आं गासैखौबो बुजि मोनखायो रांखावरि मादै दे बेफोरखौ बाद होदो नोंसा आइया अबाव थांखो माथो होनांगौमोन आङो आइया नोंखौ खोन्थालासै होमबा ओहो आयु आइया लाइट गोरान लाहानायाव खिनो थांदों आयु खिनोसो थांबाय होमबा बेनि खिनायाथ' बेसेबा गोबाव लाखायोलै बेखौ नेबाय थाबाथ' जानाय नंलालै गारिखौनो मोननाय नङा आङो दे होनबा गांजेमा गोसोम रानि थादो थांसै आङो नेबाय थाला रावखौबो दे होनबा मादै मालाबा फैबावा आरो हाबा जाना थांबाबो हौवाजों फैबानो जाबाय जोंहानाव आलासि जानो दे जागोन दे गांजेमा गोसोम रानि नोंबो जोंहानाव थांबानो जाबाय नों बायसि दङ जोंहाबो सासे नोंजों लोगो जागोन बियो मा नाम गायदे बिबो फैफानो नागिरदोंमोन आंजों आं लाबोफायासै औ दे होनबा गांजेमा गोसोम रानि बाय बाय दे होनबालाय रांखावरि मादै बाय बाय दिनै रांखावरि मादैया थांबाय नालाय लांदांदां मोनलायगोन आंहा आयै दसे जिरायथ'नि फै मेंसोबाय बे बिफां सिङाव जिरायनि फै दसे आयै थौ फिसा आयै जोंनि खाफालाव मा मानसिफोरजों बेफोरबायदिनो होखारहरजानायल' लिरनाय दङ नामा औ फिसा औ जोंफोरनिया खाफालानो गाज्रि आयै दा जोंफोर फैबायसो थादों ओमफ्राय अबाव थांगोन जोङो अबाव थांनो नागिरदों आंबो मोनथिया फिसा आंबो मोनथिया आयै मा बिदिनो लामाफोरावनो बिदि थाबाय थासिगोन नामा बिबारि लामायाव थांबा मा जायो आयै हो बुंलाय आं बुंदोंना जाय गामियाव नोंसा आफा दं आं बे गामियाव मालाबाबो थांला होननानै
आयै मा जायगाय थांबा जोंफोर दा अबाव थागोन अबाव जागोन माखौ जागोन हो आयै उफाय गैया फिसा माथो खालायबावनो बिदिनो मालायफोरनियाव बिबथिना जानांसिगोन मोनजाबा जागोन मोनजायाबा बिदिनो थागोन आयै नों बेफोरखौ मा बाथ्रा बुंदों हो आं हाया बिदि लामा दथाफोराव थानानै आं बिबथिनानै जानो हाया आयै फिसा नोङो बिबार लाहानाव थां आयै आं नोंखौ गारना हारसिं बोरै थांनो नोंनो बुंलाय फिसा नोङो आंनि बागै जेबो सिन्था खालायनाङा आङो थानो हागोनथ' फिसा थां नोङो फिसा नोङो बिबार लाहानाव थांदो थां आरो आङो जुदि अबावबाफोर खामानि मोनो होमबाना आङो खामानि मावनानै जागोन नोङो आंखौ जेबो सिन्था खालायनाङा फिसा नाङा आयै नोङो थाङाबा आंबो थाङा आं नोंखौ गारनानै मालाबाबो थाङा फिसा नोङो मानो बुजिया नों हानाय नङा बिदि थानो थां आङो हारसिं थानो हागोन थां नोङो बिबार लाहानाव थां नाङा आयै नोङो थाङाबा आंबो थाङा मा खालायबावनो आयै थौ बिबार लाहानाव सानैबो थांसै थौ आंखौ निमाहा हो फिसा आङो थाङा आयै नों मानो बेफोरबायदि नों आंनि बागैबो एसेबो साना नामा सानो फिसा बेनिखायथ' नोंखौ आङो थांनो होदों आं नोंखौ गारनानै थाङा होनदोंना आयै मानो बुजिया बे सिख्लाखौ माथो नुनाय मोनदोंलै आङो सोरमोनथाय ए नोंसो लाइमोन मा जादों माथो मानसिफोरनि मेगनावलाय मोदै गोजा मा जादों आरो मा थफ्ला थफ्लि बेफोरो